मैया थांनाय मोनायाव सिखावानो हाबदों जाहैबाय। ओमफ्राय दा नै दर मोननै दंमोन, उनथिंजाय दर मोननैखौबो बोफायनानै दा जेकेट आरो जिन्स बायदिसिना दंमोन बेखौ दा लानानै थांजोब्बाय दा गासिबो। जाथायाथ' आं मोनथिला खयथासोआव जाखोथाय। आंथ' दर फांनाय 6:30आवनो न'आव थांदों। न'आबो खमसे खम बेनिफ्राय 5 किल'मिटार गोजान। बे बरथिनालि होनो बरथिनालि। आं दा फुङाव 7टासोआव दर खेवफैनायावसो आं बेखौ नुबाय बिदि जाथाय जानायखौ। दा गासैथ' टटेल दंमोन 3.5 लाखनि दंमोन। दा लांनाया 1 लाख सोरनि लांबाय। फैसा बाक्सुआव 8,000 दंमोन बेखौ लानानै थांजोब्बाय। आंथ' बिनि सोमोन्दै रावखौबो जेबो आन्दाज मोनाखै आरो मिन्थियाखैबो आं दासिम। आंनि आन्दाजावथ' बाय लकेलनिखौबो बुंनो हाया, बायरानिखौबो मिन्थिया। बे सोमोन्दै आं जेबो मिन्थिथ'वाखै दासिम। दाथ' आं बिनि सायाव गोमाजानाय हिसाबै आं सोरनाव मा होनना बुंबावनो। दा उनाव एसे सुलु लानाय उनाव एसे खबर मोनबा एसे रायज्लायजासिगोन। पुलिसनि सायाव दा एसे खबर हैनो नागिरदों आं दा पुलिसआव। सिखावा ओरै उनजोंहाय हाबदों, उनजोंहाय दरखौ खेवनानै लहाफोरजों एरख'लाबायदों। दा दरजा बायजोबदों मोननैबो। सिङाव मोनसे बाहेरायाव मोनसे दंमोन, बे मोननैबोखौ एरखावनानै हाबदों बिसोर। आंथ' दा बे दखानजोंनो सोलिनांगौमोन। दा बे दखाननि थाखायनो आं एसेल' डिप'जिट दङ। बे डिप'जिटजों खुनुरुखुम मावनानै जाहाथे मोजां जालाङो न'खरखौ नायनो थाखाय दखान होनाय जादोंमोन। दा बे एसेल' डिप'जिटजों मावनायावनो बेबायदि जानायाव आं दा जोबोद दुखु मोननाय दङ। दा माबोरै आं बेबायदि दखानखौ दा फोथांफिननो हागोन आंहा दा गोसोआव बिराद साननाय दङ। दा नायनानै दा रायजो राजाफ्राबो नुजोब्बाय गासिबो बे जाथायखौ। दा आंथ' मा बुंबावनो, आं दा बिराद दुखु मोननाय दं आरो बे। दा आं बेखौनो बुंनो सानो, दा जोंनि बर' मानसिया दासो सोलोंहांजेननाय, मोनफ्रोमबो बिजनेस फिसा फिसा ओंखारहांदों। बे दखान होहांनाय, बिजनेस फिसा फिसा मावहांनाय जाहाथे बिदि सिखाव बायदिसिना मावनानै फोथैयोबा दा जोंनि बर' मानसिया मा रोखोम राहा लानांगौ, दा बेखौ आं दुखु मोनदों आरोखि। जाहाथे बिदि जानाङामोन। दा आंनि मेगनावथ' रावखौबो आं थांखिनानै बुङाखै आरो नुफेराखैबो। बे आं होजेननाया दा दिनैसिम 5 माससो जाबाय। बे 5 मासनि गेजेरावनो आं एसे माल सोफैदोंमोन। बे माल सोफैहांनायावनो दा बेबायदि गाज्रि जाथाया जाबाय। आं बिराद दुखु मोनदों। जाहाथे गुबुनाबो बेबायदि फिसा फिसौ दखान होजेननानै जाहाथे न'खरखौ सालायलांनो थाखाय बयहाबो सिमां दं। बयहाबो मोनफा मोनफा बिजनेस फिसा फिसौ मावनायाव न'खरनि थाखाय, फिसा फिसौनि थाखाय बयहाबो सिमां नुयो। बे सिमांखौथ' जुदि सिफायना होयोबा बोरै जोंनि बर' जाथिया बिदि दावगालांनो हानो। बेफोरो बिराद दुखुनांथाव जाथाय। जाहाथे अनलायना बेफोरबायदिखौ बयबो मावा आरो मावनो नाङा। जाहाथे बयखौबो मदद होलायो। आं बेखौनो बुंनानै बे जोंनि थिनालि थाइखा जरायाव सिखावा बांद्रायखाबाय। बयनावबो हाबो। जै मोनबाथाय बिसोरखौ साजा होनांगौ, बानलु सोनानै फुनफ्लेनांगौ। 10 बारसो जाबायहाय हाबबाय थायो। बोसोरावनो खनसे हाबखायो बे थिनालि एरियायाव। जायगानि जागोन, बियो गोजाननि नङा। गाज्रि जागोन, बिसोर खावबाय नालाय। बिजनेसानो देरनो हालाबा सथ' मथ' डाक्टारफोरनावनो हाबो आरो साहा दखानावबो हाबो, दस्रा दखानावबो हाबो, कम्पिउटार दखानावबो हाबो। कम्पिउटाराबो सेमोनसो गोमादों। आगोलबोथ' केस होना दोनखादोंमोन कम्पिउटार गोमानाय समाव। ओमफ्राय बिसोर नायफैजोबखादोंमोन आरो हरसेमोन गोमानायखौबो। ओमफ्राय दा होनानै दोननानै दं खोमा बिसोरो।